हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दि एक्चुअली नोंथांमोन ट्विनि गाब बर'नि आबुं सावथुन पार्ट 10 भिडिअखौ जोंहा एसबी भिडिअ चेनेला आपल'ड होनानै होबाय दे। स' नोंथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायनो हागोन दे। स' नोंथांमोन आं भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे। स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे।